मेम'रि थालाङो मा दे देनां मेम'रि थालाङो दा आफानियाथ' बारा मेम'रि थालाङासैना मा खालामगोन नोङो हेल' खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोना बे आंनि गोदान भिडिअखौ नायनो मोजां मोनबा नायलांगोन होननानै आसा खालामबाय लोगोफोर लोगोफोर भिडिअ लानायानो मानि थाखाय भिडिअ लादों नोंथांमोनाथ' नुखाबायना मा भिडिअ लादों लोगोफोर आंनि फंबाय माने आंनि आदैनि फिसालानि फंबायनि हाबा जानो थांदोंमोन लोगोफोर बेयावनो नोंथांमोनाबो शेयार खालामनोसै होननानै भिडिअखौ लानाय जाबाय लोगोफोर ओमफ्राय जों गासिबो माने मालाय नङा दे बाव जायफोर दङ न'नि फेमिलि गोजा न'नि मानसि गोजा ओमफ्रायहाय माने भिडिअ लानो नाङा होननानै रागा जोंदोंमोन आरो ओमफ्राय आं होमबाबो भिडिअखौ होदों लोगोफोर थाङै मोनहैबाय नै लोगोफोर मोनहैनानै हाबाथिलि लागो मोनहांहांआव लामायाव नै दसे नेथ'दोंमोन ओमफ्राय थांगासिनो ससेल'सैमोन आरो बाव मोनबाय लोगोफोर भिडिअखौ जोबजासे नायोबा नुलांगोन दे लोगोफोर जुदि मोजां मोनबाय लांदों होननानै आसा खालामो दे लोगोफोर जेबो नङा फन मबाइलावल' लादों आं आं इसोरखौनो मिथियाखै फनबो हरनो रोङाखै आं जिखुनु जोंनो दंखायो नालाय टेनसन लानो नाङा बुंबायल' थांबाय बिसिना रावबो फैयाखै नामा दख'ना माबा गानहां लांजागौमोन थांखानांगौना नै आइया बिसौजो लेना गस्लाया दा होनसै भिडिअ लानाया मोजां दा आब' आब' दे मालाय 14 Pro नामा ओंखाम फुबाय नामा ओंखाम फुबाय जानोसै र' एबार भिडिअ लादो फट' खेबजानांगौ दे रलै र' दे भिडिअ हरबाय ini maminya lah फैसा नुलायलायबाय नों लाग्रा जादे भिडिअ लाग्रा जा आंबो थाङो आंबो लायबा फैदो सिखांलायदा लांबायसो फैदो थालांदो आइ आराम खालाम नै गोलैबाय लादोंमोन लानो दे